Hello Lwgwfwr, happy maga domasi Lwgwfwr. आङो खेबसेयैनो दा आङो नै खिरखि फांगासिनो आङो मोनाबाय आरोना मोनासि लालायबाय आं बेलासि खिरखि फांदों ओरैहाय डाइरेक्टलि ब्लग लानाय जाबाय बिनिफ्राय माबाखौ नेपथलिनखौ होनाय जायाखैमोनने दाहायसो होनांसिगोन 10 थाखानि नेपथलिन जाना फैदों लोगोफोर बाजारावहाय ब्लगानो दासान्दि आपलड होनो हायाखै आं मानो होनबाखि लानाया लादों ओमफ्राय भिडिअआ दङ आरो ओमफ्राय सोलाबाखै होनो रुम चेन्ज जादोंमोन नालाय बेखौ लाबोदोंमोन नालाय बेयो फावरि साइज दंमोन नालाय ओमफ्राय नै खावसे कमप्लिट जायाखै साजायनांगौ दंबावो ओरैथिं दोनबाय आं आलाना ओमफ्राय ओरै दङ नै आरो ओरैजायबो नै साजायाखै ओरैनो दङ उनाव साजायनोसै ओरैजाय मेङोना खामानि मावबा लोगोफोर फिथा लारु सावनायखौ आं लाथ'नाय जायाखिसै नेक्स्ट भिडिअआव देखायनो हागौ आं लोगोफोर दा हासबेन्डआ दाउ सावनो नागिरदों आरो थ' बेखौनो नायनोसै दाउ ब्रयलार लाइटखौ खोमोरलांसै आं ओरैजाय बेहायबो खोमोरनोसै मदद खालामनोसै ओरैबा नायलांसै खिरखि मोनसे दंबावो सरि ओरैहाय टिउसन रुम थ' आं थांग्रोसै मोनाबायानो आयौ मा रिंगु लायो टिउसन लायो आरोना बेहाय फारसे बेहाय नै दाउआ नैबेलाय मोनानानैसो गोदानाय जाबाय थारमाने खामानि मावदोंमोन दहायो दाउ ब्रयलार दाउ माने हाबा गोदान जानोसैलाय मागो दमासि थाम्फै खारनायनि बुस्थु ओंखारफिनबायसो मानैल' दाउआनो उन्दैल'सो लोगोफोर जोंनाव सावोबाथाय आरोना जायो फारि ओमफ्राय ओरैजाय दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय अर सायनो बाबाया ट्रिपाल खोंगासिनो दं आरो लोगोफोर नायलांदो बिदिब्ला मा देखायनो हायो आंनि भिडिअनि गेजेरजों दालि संनोसैलाय दालि दै गोनाङा जाबाय नै दालि एवनायाव जाबाय दै होनोसै लोगोफोर टमेट' बाथोन जानोसै टमेट' गोमोन गोमोनासो गोथाव जायोना गोजाया ओमफ्राय गोथाङा गेब्लेनो नागिरा आरो लोगोफोर टमेट'नि बानलु सामब्राम ओमफ्राय नै सामब्राम गुफुर एसे दोनबाय ओमफ्राय नै दाउआनि दाउ ब्रयलार बियो दहाय आं देखायनाया गोदानानै लाबोबाय आरो आं गोदानायखौ लाबाय थायाखिसै लोगोफोर नै गां खम जागोन बे ओमफ्राय नै फेन्दा जागोन सारायबो दुंबाय टमेट'नि ओरै दङ स्टार्ट खालामसै लोगोफोर दालियाबो नै गोदौगासिनो दं एसे दै होफिनबाय लोगोफोर ओमफ्राय नै दुन्दियाबो रेडिखा ओमफ्राय टमेट' दं आरोना ओमफ्राय आरो माबा होदों नै
माया एन्थाबा जायाखिसै जायाखौ नायलांबाय था लोगोफोर दालियाबो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै साराय जानलायबाय नै बिनि दा आलु दरनैसो होयो जाबाय ओंखायनो आङो सुखानायमोन नालाय लोगोफोर लोगोफोरनि दाउनि आलुआबो जाबाय ओमफ्राय बानलु सामब्राम गोजा लाखाबाय आरो ओमफ्राय नै रुबाय एसे ओमफ्राय रुनो बावदोंमोन दा रुफिनबाय आरो ओमफ्राय नैबाव देखानाय दंखायो सामब्राम गुफुरा ओमफ्राय बैथिंजाय अर सायदों ओरैजाय नै अर सायगासिनो दङ ओमफ्राय बेहाय अर दोनदों आरो बै थुलावहाय ओमफ्राय नै बेहाय अर सायगासिनो दं नै लोगोफोर सुबायानो हांनोसै हेपि मागो दमासि लोगोफोर लोगोफोर फारसे माबा ओंखाम जानबाय आङो ओरै थाव होबाय नै दा बेखौ एवग्रोनानै लानोसै आङो मानो होनबा टेस्टआ आलादा जायो आरोना सोरबा सोरबा दाउखौ हरग्रो नाथाय आं एसे आलादा टेस्ट जानो सानदों आरो ओमफ्राय दा नै जाबायानो होनोसै आङो आथिं गांखौल' नालाय बासिनांगौ जायो नायनांदो लोगोफोर आरो सोरबा गोदान नायदोंबा प्लिज साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट होना होबानो जाबाय ओरैनो होआलासिनो दाथां अननानै लोगोफोर प्लिज आं गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरो जाबाबो जायाबाबो हगारजोबबाय थायो लोगोफोर स' नायनानैल' दाथा आलु होबाय बिदि फ्राम गोथाव मोनो मोननानै बे जाबाय बारा माबायाखै आरो मबाइलाव माबायदि आं मिथिया खिन्थु ओरैनो नायनो टेस्ट मोनबाय आरोना फख्रिनि सोदों बेखौ देनायखौ दा हरफिनसै दहायसो दाउजों आलुजों दुन्दिया पत्ता गोथाव मोदोमफ्रुबाय मोनबाय दाउजों आलुजों मोनबाय मोनाबायबो जानो